हेलो एवरीवन खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरबाय स दिनैनि ब्लगा जाहैबाय जोङो हाबा जाहैनो नागिरदों आरोना लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना जोबजासे ओमफ्राय दा हौवा गोदान हिनजाव गोदान नायदो आरोना बिदिबा थांबाय थानोसै लोगोफोरना फाइनालि लोगोफोरनि जों हाबायाव होनो थाखाय गिफ्ट्स लाबोनानै गिफ्ट्स मोनबाय नै बिदिबा थांबाय थानोसै गिफ्ट्स जा मोजां साजायदों नै साथामबो लानो नांगौ दासो होखारनानै फटक लानो खेबग्राया नै फटक लादों जा मोजां नुदों नै ना जानो बरिया नुदों नै सेल्फी लानोबा नै सेल्फी स्टिक फैनानै जिरायजोब्बाय फाइनालि जोङो सफैबाय लोगोफोरनि सफैनानै ओमफ्राय जिरायनानै दङ बेनो हिनजाव नांगौ सोरबा फसायोबा कमेन्ट खालाम नम्बर 1 नावा बेनोबो नांगौ मोलेले नुदों नै बेनो जा बरिया साजायखादों दरा नतुन कमा लागिसै डेकोरेसनानो जा मोजां साजायखादों मालाय नै बाबा गणेश ठाकुरजों बेलायबाव गेजेराव बे न' नङाब्रा बै सिंसिदां बे न' नङाब्रा आं ओरै फैनायावथ' न' नुवाखै दुब्लिबारि खबर सबर ভাল না हिनजाव गोदानानै मोजां खेबाखै बे बिसोर खेबनो रोङा बिदिनो नाम खालामनाया गथ'आनो मोजां खेबनो रोंबावो सोर एसेबो मोखां दाग गैया मा गैया सिङाव हाबलांसै नै जोङो ब्रिज बानायनायखौसो होनदो आंनिजों खेबबानो होनदों सिङाव नै लोगोफोर नै न'आव सिङाव हाबलांसै हाय जायाखै नै मन्दिर दं बेदर होफैबाय नै बेदर बिनिखायनो नोंसोरबो आरो थांनो थिनदोंमोन नोंसोर सलायग्रोदों
জাগা নহ'ব ৰ এটা অলপ শুনছ ভিডিঅ' খালামছে আলো পকাছ খাবি না বস কালে হ্যাঁ আমি আহি আছি বসিম লাগি বসিম টেনশন নকৰিস শুনছ फाइनालि लोगोफोर ओंखाम जानोसै ओंखाम जानो जिरायबाय नै ओमफ्राय दासो हाय नर ओइ हाय नर नेहा हाय नेहा हाय नर हाय Kamu boleh खाते नहीं उसी सो बहुत बसी दे Boleh? Bagus. Deh. Nah, ha. Oh, Kang. Nak sumserai, nai, sumserai nak sumserai, balonda. Redong na, mama. Akhirnya, itu pura sini. Ama kuba deh. Halo, hi guys. ভাত খাব বহিছো আমি এতিয়া ভাত খাব বহিছো এতিয়া আমি বিয়া খাব আহিছো ভাত খাম এলাও একেলগে আহিছো আমি ভাত নাই কোনো না ভাত আহিছে আহিব পিছত আহিব আমাক অপেক্ষা কৰিব লাগিব গতিকে আমাৰ লাইফ গতিকে যিজনৰ মানে কিবা নাই Pirunarabu oमफ्राय बैलाय Pirunarabuयावसो दासो नुदां बेखौ दासो नुदों नोंखौ अबेहाय जिरायदों नोंदां जा मोजां साजायखादों नै मालाय बिसिना ओंखाम जाग्राया ओमफ्राय नै बिसिना ओंखाम खुरग्राफोरनि ड्रेसा जा खस्थ'यै फैबाय आरोना जोङो फाइनालि जोङो जायगाखौबो मोनथियामोन आरोना लोगोफोर सोङै फैबाय आरोना ओमफ्राय फैनानै मोनफैबाय ओमफ्राय नै दा दहाय एसे खाजि जाहोबाय साहा लोंहोनानै ओमफ्राय दा फाइनालि जोङो ओंखाम जानो होननानै हाबबाय आरोना ओमफ्राय दा ओंखामा सफैथ'वाखै आरोना ओमफ्राय सफैसिगोनानो आरोना ओमफ्राय गासिबो जोङो रेडि जानानै दङ ओमफ्राय हिन्जाव गोदानखौबो नुबाय जानांगौना दहाय जानोसै थांसै आरोना मोनाबाय 9टा जाबाय हरनि पेपार होफैबाय नै ओंखाम खुरग्रा संख्रि होदों थोरसि लाबोबाय नै लोगोफोर ओमफ्राय नैबा आखाइ सुग्रा एथे थुबि एथे पानि थाखाय लाबि नैबे गामलाया आखाइ सुग्रा लेबु आरि होबाय आरोना Badigi Indiki iya Hai bang kabe I was Fayus नै लोगोफोर ओंखामा बिसिना हाबायाव नै बेबायदि मेसल माबाजों मटर आरि मिक्सार बानायनायसो ओमफ्राय साजा इखौ साजा नै बोरमा बेदर लाबोबाय
Sagol na? Sagol. Boरमा होफैग्राया नै लोगोफोर बोरमा बेदर होफैबाय Zabra jubra gila. Zabra. Biar zabra. फुङाव जानो मोनाव दिन लोगोफोरा आं हारसानि हाबा मोनजाफेराखै आरोना दिनै फार्स्ट टाइम आरोना हादोंना हाददे रे खाबा नाफांरे एरखम दा इजोंनि साइड कोरिया दं इदा थाब नै लकेल माबा अरिजिनाल ओंखाम होफैबाय लोगोफोरनि ओमफ्राय नैखौ जानो हायालै जा मिलौवो ओमफ्राय नैबे ओंखामखौ लाखिबाय बोरमा बेदरनि जाबाय नै बिसोरबो मुरिघन्ट नाथक नै लोगोफोर ना लाबोबावबाय नाथकानो दासो होफैगासिनो आरोना नै लोगोफोर माखौ जाजेनो जाबाय आं ओंख्रिया नैबे ना गिदिर नैबे बोरमा बेदर नैबे ना फिसा ओमफ्राय नैबे मुरिघन्टं बेगेल बेगेल ना ओमफ्राय नैबे दालि जहल जाबाय नै बयबो जानाया नै बेस्थ' Eklo kabri. Dusit pati nak kai palai. Oi. Apa yang jalan? Obar untuk. Mari jaket. 자그토 자그토 뭐야 이제 더 오ंखाम जाखांहां जायो थ' बुस्थु लाबोनो लोगोफोर आरो मिस्टि लाबोबाय बेलाय मिस्टि लाबोबाय मिस्टि औ नै लोगोआ मिस्टि जादों Apa? आंनि बोराइ नामा लावदुम आंना गेमस्रि लोगोफोर नों जाखांबाय आरोना आंनि आबैया आबै सना मिस्टि जाया नों मिस्टि जाया मानो जानो बादों जानो बाखावसो जानो के दै लोंगोन ना ओमफ्राय मिस्टि जानोसै Tapi tak sunak. Rawas deh. ओंखामजों आं मिस्टि जानो उल्फास गैया लोगोफोरनो फार्स्ट टाइम ओंखामजों मिस्टि जाबाय ओमफ्राय नैबे मा बेखौ मा नाम होनोमोनलाय बादाम माबा काजु बादाम ना मेला दं नै मेला दं दे नै आबै मेलाथार बासिना जानो नांगौलै नै माबासो रले आबै बे बेगरखौ जादों आं रले लावदों
थांबाय लोगोफोर जानानै नै आखाइ सुग्राया आखाइ सुखांबाय ओमफ्राय दा जोङो थांसै आरोना गोजौ गाहाय ơi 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 ai đi ha ôi giấy thôi Misti pan nih, goi hagraya, kam jakangan bawa goi jangan tiba ini lagi. Udah nak kiri? Jawab bihir kan nih, misti pan hagraya. Aku tak kini. Biar. Bau tak? Deh, ada nak. Beri ya. Mazang nubai. Deh. 산전에 이제 포토글라바이 님으로 다니나 포토글라바이 나자 고네스타 그러나 마베지 묵히는 포토글라나니 무장 내나니 내 미스티 반고 바이 잔세 그거 depan Akam jakan balik barang kam janane, ama goi jaber, bener kam itu selesai nane. Dahor bayar dan dostas sampai horne. First time harsani haba jaber nale sampai misti selesai dengan jayar na. Goi apa misti pancer, sampai jangan janane itu selesai nane hasil lagi. Priauna blok kerja share nale kerja di bawah, begini hasil bye-bye na. Ini baru subscribe pada nani kalau gitu. Supaya begini blog kerja share. Udah nanjang. Foto aku foto. Ayo nada kasih. Hangna sila ko ne finally janga. Ek kan ya. Nah huwa kada na lagi फिर. Bini ne hajang deखाइन sini. Boleh nak ukaya pun mungkin mudah aku buat.